ओरैनो मेट्रिक पास जानानै 60%, 80%, 90% लानानैबो नोङो उनाव मा जालाङो एरैनो बेकार जेबो खामानि मोना। दानि दिनाव स्किल गैयाबा जाखाया। स्किल सोलों लोगो बांद्राय ओरैनो फरायनाय बेजोंबो जेबो जाला दानि दिनाव। नोङो ओरैनो कलेजावल' मेट्रिकल' पास जालांनानै हायार सेकेन्डारि पास जानानै कलेजावल' नों फरायलांबाय थाबा जेबो लाब गैया दानि दिनाव। आं रियेल बाथ्राखौ बुंदों दै लोगोफोर, गाज्रि मोननो नाङा, रियेल बाथ्राखौ बुंदों आं। बुङोना रियेल बाथ्राया गोसोआव नाङो होननानै, ओंखायनो बारा साननो नाङा, आं रियेल बाथ्राखौ बुंदों। स्किल सोलों, जेसां हायो स्किल सोलों। भिडिअ एडिटिं माबा माबि फुरा AI, फट'ग्राफि बा डिजिटेल मार्केटिं बेफोरखौ सोलोंना ला। बा नङाब्ला आखाइनि खामानि फुरा मबाइल रिपेयारिं खालामनाय, जिखुनु आरो एगजामपोल आं बुंदों आरो बेफोरखौ स्किलफोरखौ सोलोंना ला। दानि दिनाव बिसो नों ओरैनो मेट्रिक पास जानानै 60%, 80%, 90% लानानैबो नोङो उनाव मा जालाङो एरैनो बेकार जेबो खामानि मोना। बेफोरबायदि मार्कस लानानै पास खालामनाय मानि थाखाय मिथिगौ? अनलि सरकारि साख्रिनि थाखायल'सो। बेफोरलाय आरो मा गैला, ओरैनो खामानि गैया। ओंखायनो जेसां हायो स्किल सोलों लोगोफोर। आरो बिसोरखौ नायै गावनि लाइफखौ बरबाद खालामना लाखासै। दे फंबाय बिनानावमोन, फैसा खामायनायाव ध्यान हो। दानि दिनाव थाखा फैसा गैयाबा लाब गैया। नोंखौ सिख्लाफोराबो दानो जोगारना खारगोन, मिथिबाय? नोंखौ बिराद बुंफ्लागोन आं जोबोर गोसोथोयो जोबोर मोजां मोनो होननानै सा सिं फुरा हगारजोबना होगोन। नाथाय नोंनिख्रुइ एसे फैसा गोनां मोनब्लानो ब्लड, सेहेरा गैयाबाबो फैसा गोनांबानो ब्लड। बेनिखायनो गावनि गलाव फकास खालाम, नङाब्ला नट पसिबोल टु लिभ इन दिस कालियुग। दानि संसाराव जोङो कालियुग होनना बुङोना, बे कालियुगाव थांना थानाया पसिबोल नंला। ओंखायनो थाखा फैसा खामाय, जेसां हायो थाखा फैसा खामाय। सिख्लाफोराबो बिरै नोंजों उनाव फैगोन। बिसोरनि बायदि रिल्सफोरखौ नायै सेस खालामना लानो नाङा। एक्सारसाइस खालाम, जेसां हायो एक्सारसाइस खालाम, स्किल सोलों, फैसा खामायनायाव ध्यान हो। बेखौनो होनसै आरो। बेनिफ्राय बेलेग बाखि बाद हो। बायदि आरो ओइ जानाय सोबनाय बेफोरखौ माथा मारिबाय थानाङा। बेफोरखौबो सेस जाजोबो, देहा सोलेर लरग'ग' जाजोबलाङो, मिथिबाय? जेसां हायो एक्सारसाइस खालाम, जिम खालाम, दानबेथक खालाम, हायोबा बक्सिं सोलों, काराटे सोलों, फाइटिं बेफोरखौ सोलोंबाय था। माने देहाफोरा फिट थायो, माने स्ट्रं थायो। जौ सेरेब लोंनाङा आरो मा सिगारेट सोबनो नाङा। आरो हायोबाथ' गाज्रि जामुंफोरखौबो जाबाय थानाङा, जेनेबा फास्ट फुडफोरखौ, पिज्जा मम'फोरखौ बेफोरखौ जाबाय थानो नाङा। जेसां हायो हेल्दि फिथाइ सामथाइफोरखौ जा, सालादफोरखौ जाबाय था, स्ट्रं जा। सेंग्राबो थालांगोन नोंथाङा होमबानिया, थबबो बोरायनायबो नङा, मिथिबाय? मेन बुस्थुआ बेनो, हेल्दि जिउ खां, फैसा खामायनायाव ध्यान हो, आरो बिसोरबायदि रिल्सखौ नायनो नाङा। अके ना लोगोफोर? अके, बेस्ट अफ लाक।